Khwmsi Jiu Dayton, ơi Dayton, Dayton. आब' मा जादों आब'? माबाफोर नांगौ नामा? इसिबां गाबज्रिबाबो खोनाया। मा खालामदोंमोन नोंलाय? माबा आब', आं न' सिङाव दंहैयोमोन नालाय, ओंखायनो खोनायाखै आं। बिब'आ मेगन खानिखाय आंखौ थगायसै नामा नोंलाय? फंबाय सना? ओहो आब', आंलाय मानो थगायनो? आगै दैथुन, महिमाया न'आव थांनाया एसेबां गोबाव जाबाय, नाथाय बियो मानो दाबो फैफिनाखै? नों खबर लायाखै नामा दैथुन? मालाय फैनो गोसो गैयैखौ खबर लानानै लाब गैया आब'। फैयाबा फैया थाथोंसै, मालाय गुबुनखौ हौवा मोनबाय खोमा, ओंखायनो फैनो गोसो गैला। हामा आगै दैथुन, बिदि दाबुं। थां आगै दैथुन, नों बिसिनाव थांनानै खेबसे खबर लानानै फै। आरो महिमाखौ बुं, खामानि मावनायाव उसुबिदा जाबाय होननानै, बेखौ लानानै फै। नाङा आब', बेफोरबायदि मानसिखौनो गोसोआव दालाबोसै। गुबुन मोनखाबाय बे, ओंखायनोथ' फैनो गोसो गैथारला। दैथुन, आं बुंबायना, हामा बिदि बुंनो। सन्देह होननाय फंसे सोदोबा मोनसे गिदिर सुथुरबो। सेंग्रा सिख्ला मोजां मोनलायनायानो जा, एबा बिसि फिसाय संसार जालायनायावनो जा, जुदि सानैनि गेजेराव गोथौ फोथायलायनाय गैयाब्ला, बबेबा मोननै गोसो आरो बबेबा मोनसे संसारा थेर बेथेर जालांनो बारा गोबाव सम नाङा। बेखौ नों गोसोआव ला दैथुन। जा जायो गासिबो मोजां थांसै जायो आब'। नों दुखु दाजा, नोंजों लोगोआव आंबो दंना आब'। नोंखौ आं अराय सम नायबाय थागोन। दैथुन, नों मा बुंनो सानदों आगै? आं जेबोखौनो हमनो हायासै। थारैनो नोंनि बेफोरबायदि बाथ्रानि आन्दोआव माबा मोनसे जाहोन हाबसोनानै दङ, जायनि थाखाय नों बे जाहोनखौ सिरि सिरियै दोनखोमानो नाजाबोगासिनो दङ। बुं दैथुन, नों मा जाहोनखौ लाखोमानानै दङ? मा जाहोन लाखोमानो आब'? आं जेबो जाहोन लाखोमायाखै आब'। नोंनि बिब' खानिनि समाय दैथुन, नों बिब' खानिखौ लाखोमानो दासान। अन्नानै खिथा आगै, नोंहा मा जादों? आब', नों मानो बिदि? आं नोंनो माबोरै खोन्थानो आब'? नोंनि नोम्ब'आ मेगनजों नुवा जेब्ला खोमाजोंथ' खोनायो। दे
खुगाजों खिथादो। आब' महिमाया आंखौ नागारलांबाय। माने नों बेफोरखौ मा बुंनो सानदों आगै? बे आंखौ नागारनानै गुबुन सेंग्राजों मोजां मोनलायबाय। मालाय धोनि हौवा मोननानै गारि सा सा बेरायहैनो मोनबाय। दैथुन आगै, थारैनो नों बुंनाया सैथोमोन ना? औ आब', आं थारखौनो बुंदों। थाथोंसै बियो नोंनि मेगनखौ थगायनानै खावनानै गावनि खालामनानै लाहैदोंना। सानसे बुजिगोन बे आब'। बिनि सिखाव खामानि मावनाया सानसे बियो लामानि बिबायारि जानानै आबै थाइजि मेगननि बेसेनखौ मोनसिगोन। आगै, आं बेफोरखौ मा खोनाखो? बेफोर बाथ्राखौ नों मानो लाखोमानानै थाया? आब', आंनि दुखुखौ नायनो थानो हाया। बेनिखायनो बे बाथ्राखौ लाखोमानो सानदोंमोन आब'। Khwmsi दैथुन! दैथुन! ओइ दैथुन! ओइ दैथुन! मा जाखो? बेयाव मानो फैलाबायखो? मा फैनो मोनामोन नामा? मा फैनो मोननाय मोननि खोथा बेलाय? आहा बे खामानिसो मावनो फैदों, नोंहा मानो फैनांगौ? एसेबां गोबाव मावो नामा खामानिखौ? दासिमबो मावखाङा? मा दसे गोबाव? खामानि नालाय खामानि, मावनांगौखौ मावगोन आरो। आं मिथिया, मावनो मोनला, थौदो आंजों। नोंजों थाना मा खामायनांगौ आंलाय? मा खामानि? मा आं लेंनायाव था नामा? खामानि होनबाय ना खामानि? थौ गोख्रै आंजों। खिथाय मायाबो खामानि मावनायाव आं थाङा। मा थाङा बेलाय? मा बारथौ? थाङा होनदोंलै थाङा। थाङा होनब्ला बुजिया नामा नों? महिमा, एफा गरम बोथोराव बबाव थाङो नोंलाय? माबा आं टाउनाव थांनो। सिख्ला मानसियानो टाउनाव हारसिं थांसै आरो नोंहा? लोगो दङ, टाउनाव लोगो हमगोन। माने ओहो, लोगोसो। माबालै महिमा, नोंखौ दिनै हारसिं लोगो मोननायावनो माबा मोनसे खोथा बुंगौमोन आङो। मा खोथा दे? बुंदो।
बांद्राय गोबाव जाबा आंहाबो लेट जागोन। गोबां सिख्लाया आंखौ फसायो आरो गोबां सिख्लाया आंनि थाखाय फाग्लि जायो। माने आंथ' जानला मोनला सिख्लाखौ फसायाना। आं फसायो, मावनो दांनो गोरों, संनो खावनो गोरों, नोंबादि आखा फाखा समायना सिख्लाखौ। ए बिदिब्ला आं बादिखौसो फसायो आरो। नोंबादि एफा हेन्डसाम सेंग्रायालाय आंनिफ्राय साबसिनखौनो मोनबावगोनसो। ओहो आं नाङा। नाङा? अब्लालाय मानोथो बुंनाय? नांगौ माने गुबुनखौ नङा। सोरखौथो? महिमा, आंना हले थोंजोंखा। आं नोंखौ मोजां मोनो आरो आं नोंखौ हाबा लागोन। सरि जोहोलाव, आं नोंखौ मोजां मोननो हानाय नङा। आंहा मोजां मोननाय दंखायो आरो आं बिनि अनगा रावजोंबो थांनो हानाय नङा। मोजां मोननाय दंखायो? महिमा, मोजां मोननाय दंखायोबालाय मा जानो? दानि जुगावलाय मोजां मोनलायनायावलाय माथो? लालाय गारलाय। लाभ इज टेम्परारि। मोजां मोननायखौ जाय सिरियास लागोन बियो बिनि ओंथिखौ बुजिगोन आरो मोजां मोननायखौ जाय सिरियास लाया बियो बिनि ओंथिखौ माब्लाबाबो बुजिनाय नङा। बेफोर गावबा गावनि साननायनि सायावसो थायो। जिखुनु जाया बेफोरखौ बाद हो महिमा। आइ लाभ इउ महिमा। सरि, आं नोंखौ मोजां मोननो हानाय नङा। आया, ओइ महिमा, ओइ आया, ओइ महिमा, ओइ महिमा। नोंखौ आब', ओइ आब'। ओइ मा जाखो? आं खामानियाव थांसै आब'। दे थांदो। आब', दामानि गुमैया खबर लाथाराखै नामा? माथो सिरि। थोर फाग्ला गथ', माखौ माखौ गोसोखांबाय थायो? थाब लांफैनो थिनदोलै आब'। बैसो जाथारबाय माथो नोंनालाय। बुरि लांसिगोनथ' नों आब'। आं हाबा जाहैनानै न'खरनि खामानिखौ सोर मावनांगौ फाग्ला गथ'? नों ओंखाम ओंख्रिखौ संनानै जागोन? माथो अलसियासो नोंलाय? आंखौनो जिंगासिनाङालै आब'। नों नोंनि बैसोखौ सान। नों जेब्ला हिनजाव लाबोयो अब्लासो थांगोन आङो। फाग्ला गथ'। ओइ आब' नोंजों हाखायालै। थाथ'दो, आं खामानियाव थांसै। जिखुनु जाया नोंहा बैसोआ जाबायलै आब'। थोद फाग्ला गथ', थांदो। ओइ महिमा, नों मानो आंनि अननायखौ बुजियालै? आंनो नोंखौ नांगौ होनदोंलै सना। आंनो नोंखौ नांगौ। आंसो बुजियाखै ना नोंसो बुजियाखै? आं होनखादोंना आंहा मोजां मोननाय दं होननानै आरो आं बेखौनो लागोन। नों आंखौ सिनायाखै? नों बायदि सिख्लाखौ आं गोसो जायोब्ला रांजों बायनो हायो। रांजों बायलायनो हालायनाय आं माबा मोनसे मुवा नङा। आं जायखौ मोजां मोनो, आं जायखौ अनो, बेनोल' आं गोसोआरि जिउखौ होयो आरो गुबुन रावनोबो नङा। नों मिन्थिया बे दुनियायाव रां रुफाखौ लानानैसो संसार जाबाय। नों बेखौ बुजिया? जायहा रां रुफा गैया, धोन दौलत गैया, बियो थैनायजों समान जासै। नों बेखौ बुजिया? बुंल'ना नोंनो मा नांगौ? बेसेबां रां नांगौ? मा दानो नांगौ नामा? किउआर दे, किउआर। बेसे नांगौ? 1 लाख, 2 लाख, 3 लाख? ओइ संसार जानायाव न'खर दैदेननो थाखाय गिबियाव रां रुफानि गोनांथि गैया। संसार जानायाव न'खरखौ दैदेननो थाखाय सानै मानसिनि गोसोआ गोरोबनानै थानांगोन। रां रुफा थानानै अनलायनाय गैयाबा बे न'खरा माब्लाबाबो गोजोन संसार जाया। रां रुफा थानानैबाबो बे न'खराव गोजोननाय दङबा अनलायनायाबो दं। नोंखौ
मा जादों नोंलाय मा जादों ओइ मा जादों नोंलाय हो महिमा मा जादों नों महिमा हो मा जादों आंखौ जोहोलावा माबा सारलांबाय मेगनाल' जोब्बाय मा जादों हो ओइ महिमा मा जादों मा सारखो मेगनाल' जोब्बाय आं जेबो नुला थ' सिखार